फैदो फै अरांनि थानसालियाव सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसि फैलाव हायेन बेनो जोंनि अरां बिया सोनाब धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसि फैलाव हायेन बेनो जोंनि अरां बिया बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथाया लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथाया बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालिया